हामबाय जतन फुं गाहाम जों दिनै जायगायाव बिहारनि प्राय लास्ट दिगे जों दा फाइस फैलायजाक ओमफ्राय कुलानि सिमिनो चिनि जरा भलन्टियार्स रक्त चिनि काइसा नाहार मुनो नाहारि फैलायजाक चिनि जत सेंग्रा रक जत वारियर रक जों कष्ट तो जों हनि वानसुक गया तानबाय चिनि अबनफ्राय तेबो कष्ट चिनि त्रिपुरा हाव तंकुतै जों चिनि मानथाय चिनि जे डिप्राइविंग दंमोनि चिनि हासेक दंमोनि अबनफ्रायले जों दाबुल जे आसो बरक कममा जों जगा ट्रेनो जानि खाय दंमाबा आसो जों कष्ट हनि मनै खलाया अबो जास्ट सिम्पल कष्ट अबरनो जों कुनु कष्ट हनि या तानबाय जों साइमान का जे 70 रम बছর रम 72 बছর रमै जे चिनि हाव जों कष्ट दंमोनि आबो जे चिनि बागे इम्पोर्टेन्ट आबनि हइते जों यकना नांनाय आबो हाय बिखाव जतन हर जों जाक आ जे झिल आ जे वानसुपनो चिनि जे कष्ट रकनो आबो बेबकनो जों हुइमानो आबनि बागे जों कष्ट रनो जों मुंसां जायगा ताय जे होनबो जोंनि जे मेनेजमेन्ट खायनाय बा जों जत आरो कॉर्पोरेट खाय दङ जतनो जानि जा साइमान जाक सिजाक दिनै युथ नि तारा TWF नि जतनो भलन्टारि हिसाबै जतनो सामुंख्लाय दङ आबनि बागे जों मेनेजमेन्ट खायथिं दङ तेमनासो कुनु बेगाट ग्रै ताय जत जों जामु नुमुर ट्रेन दङ टाइम टु टाइम जों मानै दङ ताय ताबसा जरातै केबनि कुनु साखामिया हामिया माने आवा हायरो कुनु सिनि नजर फैयाको ताय जों खाख्लायो जों जतनो जों गाहाम ग्रंखा दिल्लीव खनानि जे जन्तर मन्त्र जे धरना अब जों सक्सेस खायनाय ताय सिनि बुबाग्रानि खरां अब दिल्लीनि सरकार अथवा गभर्नमेन्ट अफ इन्डियान थानियाव जों सिनि खरांनो जों जेसेकापनो जों फनुकनाय ताय सिनि जे नाहारमुं सिनि जे नायमुं अब जों सिनि ग्रेटर डिफरेन्ट जों जेसेकापनो जों अब आदाय खायनाय जतखन पर्यन्त अब मायासाक पर्यन्त सिनि जबा सिनि अजे आन्दोलन अब चलिनो दंनाय आबनि बागै आं कयनाय जत नाय तंनाय ताखौ बुग्रोनो नरक सिनि लगियो जे मानसाक सुनो लगी रिमे फन नरक मोरल सपोर्ट खाय दंदि सिनि बागै नरक सुरिदि ताय नरक न त्रिपुरा हाव तंतु तिफानो एबा कुन हाव तंतु तिफानो नरक आबनि बागै नरक बाहायखो नरक सुनो जुबायमान आबनि बागै नरक वानसुकदि तान बागै जों एकमात्र काइसा नायमुं जों थानसानि बिसिंदै सिनि जे आन्दोलन बा सिनि डिमान्ड आबनो जों तिख्लायनायनि बागै जों जतन दाबो अंखलायजाक अ जबां का केबो गसाक कुफुनि चबाया अ जबां का केबो जों ट्राइब न तिनि जों चबाया अबं का सिनि मानथनि जों मानानि बागै चबा अ जबां का सिनि हानो जों सिनि हानो जों सासन खायनो अ जबा सिनि हा गोसिनि राइट नांनाय आ चबाव जों दाबो अंखलायजाक इयाखे जों आगामी दिनो जों तामु खलायमान सिनि बुबाग्रानि बिसिंतिखाय जों आबो फुनुकलायनाय तामखेबा सिनि नाहारमुं अनदे नायमुं अ जे सपोर्ट अब केबिनि एगेन्स्टया अब भारतनि संविधान मुताबिक 2 and 3 धारा आर्टिकल कन्स्टिट्यूशन जों साइमानजाक सिजाक आबनि मतेबागनो जों सानै दङ अब कुनु जातिनि बिरुद्धिया कुनु धर्मनि बिरुद्धिया अ दाबि गासिनि तिप्रासारक मोथांजागनि अ दाबि आबनि बागै खाख्लायो सुदु तिप्रासा सिमिया ताबो कुबुनि बसंरकबो सिनि ग्रेटर तिप्रालेन न बुबाग्रानि अ जे ग्रेटर तिप्रालेन न जतनो समर्थन खायनाय ताबो कुनु राजनीतिनि तर जायगायाव एकमात्र जों मोथांजाना नांनाय एकमात्र जों थानचांना नांनाय आज स्लोगान अब बेलायखे बरन खाव नांजाक आबनि बागै जों जतनो मने खलायो जों आगामी दिनो सिनि अ जे आन्दोलन अब सक्सेस होननानै बखा थाङि दङ आबनि बागै जरासिबो सिनि नासिंजाक अ जरानो जों जतनो खाबाय खुबाय जों नासिलायनाय जों जत थानचा बाक्सा खायनाय सिनि जबा जों आबनो जों जेसेकापनो जों सक्सेस खायनायनि बागै आं कबुंनारनाय जों जतनो आबनि बागैबो जों देरांलायजाक जों खोना दिल्ली जन्तर मन्तर जों कलैसायनाय हैसि सिनि युथ रक सिनि TWF रक जों खोनानि साल कलैसायनाय दिल्लीनि नरेन्द्र मोदी फनो सिनि खरनो माखनानै अबसे सिनि नाहारमुं ताय अब हायकनो जों सिनि जे आन्दोलननि बिसिंतै अबनो जों मेसेज रानायो जे अब सिनि नांमानि जराव जों जतनो पालबाक्से खरं माति सालायनाय